माथो मोदोमानो सुग्लायाबाय नालाय मुलिबो जाबायथ' माथो गाबोन हामाबा डक्टरनाव लांसैलां मानो दाबो उन्दुवाखै? ओरैनो नों मानो सिखारखो ना माबा नांगौ? आंनोथ' जेबो नाङा। लोमजानाया बारा मोनदों नामा? आङोथ' एसे मोजां मोनलांबायथ'। दे होमबा उन्दुदो। दे गुड मर्निं। मर्निं। नों मैया मोनायाव उन्दुवाखैमोन ना? बेखायनो फैजायासै आङो दहाय फुङाव। आच्छा ओमफ्राय नोंना लोमजानाया माबायदि मोनखो? लोमजागाबाय दे, एसे मोजां मोनबाय। मैया मोनायाव माथो बारा जाथारदोंमोन। इयो नों आंखौसो नेबाय थाखो ना माखो? आं लोमजानायखौ। माथो? इयो मानो बिदि? दा मोजां मोनबाय दा ओमफ्राय ना? बेखायनोथ' आं नोंनो नायलाय साहा माबा माबि बानायना लाबोलायदों। अरे बा दे दा जानायनानै खिन्थाथ' माबायदि जादों। आरो थेंक इउ। ओमफ्राय मानो? माने नोंदि आंखौ एसेबां केयार खालामदोंमोन ना लोमजानायाव। नोंनि हौवा जाबाय नालाय जोथोन लाखानांगोनथ'। ओमफ्रायथ' गाबोन दिवाली ना, जोंहाबो एसे शपिं खालामनांगौमोन ना। दिनैसो लोमजागादों मानसियानो आरो फुजानोबो ना माबा। ओमफ्राय थाङा आरो नोङो? दायो नायजागोन र'। नै आरो अबाव थांनो ओंखारलायखोलाय नोंना? थांनायानोथ'हाय गाबोन दिवाली ना, बेखौनो एसे खरसा खालामहैनि आङो। थाव माबा माबि लायनांगोन ना। दे होमबा थांना फैदो। दे। आरो दा नोंसाला मोजाङा फैबाय बायबा बुं, जेरावबो दा थांसै होननानै। दे जागोन दे। थाथ'दो आं थांनि। मानोसा जासिगोन खोमा ने? जाबायलै बेखौलाय मा एथ' साजायनांगौब्रा। होमबाबो आरो लाइटखौबो होखागोन दा जोंहा एसे नामनि आन्था ओरैनो। लाइट होआबाबो जासिगोन खोमा। साइज नुनायनि एसे होनोसै नामा? बाब होमबा माथो लाइटखौ बानायबावनांगोनसो ना? नों बानायगोन ना, आं हेल्प खालामगोन ना। जाया आरो जानायालाय जायो, ओमफ्राय लाइटखौनो लायबावनांगोनसो ना। दे ना होमबा नों लायना फैनाय। आरे बा मोजां जाबायथ'। जाया जाबाय। दे नाय साहा फुदुंहैनाय। इयो साहा लोंनो लुबैलायबायबो। माथो? दे होमबालाय थां मेथाइ लायना फैदो। जासुलि। जाया आंलाय जासुलिखाना। नंगौसोलाय मानसियाबो। दे आं साहा फुदुंहैनि, लायदो मेथाइया। मा जानो नोंलाय? माबा सिंग्राखौनो लाना फैदो नामा? सेंग्रा मेथाइखौनो जानोसै। जागोनथ' आरो आङो। ओमफ्राय माबा नांबावगौ नामा? नांथ'लालै, जाबाय। दे होमबालाय। जासाबबायथ' आरो नामनि आन्था जाबानो जाबाय। सोरां बहा थांनायमोन नों? आइया बेस्रा बेसेबां सिन्था जागासिनो। आरो जौखौ मानो लोंबाय थायो नोंलाय? नोंना फिसायालाय? दखानाव थांदों बियो। न'आव थांदो सोरां। मानो बिदि गोदाव सोराव जालांखो नोंलाय? नोंहालाय मा नांजादों? आं जेरावखि थाया। जौ दालोंसै होनदों, खोनाया नामा नोङो? लोंला। दिनैनिफ्राय जौजोंबो ब्रेकआप। मा? नोंनि थाखायनो जौ लोंबाय थागोन नामा आङो? जाखायाखै। दे मोजां होनबा। मानो मोजां जाया जानो? मोजांथ' जाखागोन ना। न'आवल' थांदो सोरां। आंखौ मा सानो सानदो? नोंखौ साननो टाइम गैया आंनाव। नोंखौ सानबाय थाबा जाम्बासो जागोन आं। एसेबां बुजिबायना सोरां? आंनि खर'आव एम्फौ हाबना दंमोन ना, बर'ना भाजा एवना जाबाय आं। नोंखौनो गोसोथोबाय थाया माथो आं, बेखार। इयो नों सोराङानो ना? नङा,
दुगि दिनैनिफ्रायनो आंनि साननायाबो गैया एम दुगि नायनो लुगैदोंना सोराङा जायखौ अनबाथाय अनबाय अनाबा जेरावबो जायगा गैया दुगि माबा फुजा दिनबाथाय दामफोरानो जि गोसा गोसा जाखायो बायनोनो हाखाया फुजा दिनबाथाय गासिबो लानायाथ' लाखांजोब्बायानोमोन ना माबाफोरसो बावलायखो नामा आंना हाथायाव फैबाथाय मा लानो मा मानोसो जासैयो आंना थांसैहाय आङो ओमफ्राय माबाफोर लाबावोमोन नामा जुरि लानायाथ' लाखांजोब्बायमोन थांसै नामा आंनाबो जाजोबखाबायमोन आब' दे होमबालाय मानोथो थाबावनो थांसै ओमफ्राय मेथाइ जाला जेबो हे मा मेथाइ सेथाइ जाबावनो न'आव आराम गरम गरम साहा फुदुंना लोंहैसै दे होमबालाय थोदो थांसै अट'आसो दा मोनगोन ना मोना जाखो मानो मोना जानो आब' थांसैल' थोदो हाबाब बे सिख्लाया हाबा सोरांनि गोसोथोनाय नङा होमबा बेनो खाथारहाय आं दाख्लि मबाइलावनो नुथारदों र' उन थांनि आङो ओमफ्राय सिमां गाबोन दिवालीनि थाखायथ' गासिबो लाजोबखाबायमोन ना नांगौखौथ' लाखाजोब्बायमोन आगै ओमफ्राय दोननाय गोसोखांबावनाय माबाफोर बावदों नामा नंखाथारगौहाय बेनो आं दाख्लि मबाइलाव नुनाया दिनैबा हले बिसोरनि उन थांफाखाथारगोनहाय आङो हाबा सोराङाथ' खिन्थानाय नंखायानो न'खौ उन थांनो नायथारगोनहाय आङो र' नांगौ जेबो गैयामोन आब' लाजोबखाबाय जोंहा दे जाबाय होमबा अट'ल' फैथोंसै ओमफ्राय थांसै ओमफ्राय बमखौलाय लायामोन नामा जुरि आं खिलाया जायो सोरबा लादोंथ' आङो नोंनायसो नागिरदां बाब आब'आ दि मा बम लाखो हास्लाबखायालै नोंजों माथो दिवालीयाव आंहा ओरैनोबा थिगसे बम गावनांगौ बुम र' आंबो बम गावहैगासिनो बुम थांफाखाथारगोनहाय दिनै आङो बहा थांनो जारौमोन अट' फैबाय माथो फैद' सिमां थांनोसै गाखोहैनोसै मा बे दे गाखोफैथ' ओं र' बबेयाव थांगोन जारौमोन आदा दा खिन्थाबारियाव थोदो दे जागोन दे जि ओंखामबो उखैसोबाय आंखौ मानोबा दे दा न' सहैबा जादो बेखायनो आं दहायनो मेथाइ जानो थिनखादोंमोन नोंखौ आच्छा बिदिबा आबानि गोसथोनाया दा खिन्थाफारानिसो थांनि आं र' दिनैबा हले आबा सोरांनि गोसथोनायनि न'सिम थांखाथारगोनहाय आङो नै नोमाया थांगौ आबा सोरां नों खिन्थायामालाय मा जानो थांगासिनो आङो हाबाब गारि सालायनायफोरावबो सोर फन हरो ओं हेल' हाथायाव थांनायालाय मा दाबो न'आव सफैदिया र'हाय बिफा आं एसे गोबाव जागोन बायदि मानोबा नैहाय आं दाबसे जायगायाव थांनो नागिरदों दे दा दसे थानानै थांगोन आङो बबेयावथो थांनो नागिरलायखो आरोलाय थांनो माने आबा सोरांनि गोसथोनायखौ नुदोंहां हाथायाव मा ओं दा बिनिनो उन थांगासिनो आङो मा नांनायनि उन थांनांगौ जाखो दिनै न'खौ नायखाथारगोनहाय आङो अबेयाव थायो अबे जायगानि आदायाबो रोंथ'बाय थाङो आङो मोनगासिगोन मोजां सालायलै आदा गारिया दे सिन्था जानाङा न'सिम थांफाथारगोनहाय आङो बाजे हिन्जाव लाबोबाय आं मा लावगि सना मासे गोजौब्रा नोंलाय फाग्लिया गोजौद्रायलै आदा बाजेमोनखौ खुलुमबाय दं आंनि लावगि सना माथो नंखायना नंगौ आंलाय मानो थगायनांगौ नंगौ आबा सोराङा थगायाखै हा न'आ बेनो खोमा आरो र' गाबसिनो नायनायनो आङो नै न'आव सोरबा दङ ना न'आव मानसि दंना गैया जाखो बिमा जागोन खोमाहाय बियो र' रायलायग्रोनि आं ओमफ्राय आलासिया सोरमोन जाखो आं सिनायहायासै
सिनायनो मालाय बोरै सिनायनो फिसाजोआसो सिनायगोनदां आंखौ जुलियाया ओमफ्रायहा फिसाजोआलाय न'आव दंना गैया दंनायालाय दङ देनाय एसे लिंहरनाय दे फै सिङाव नांलायला दे जिरायथ'ला फिसाजोखौल' दसे लिंहरथ' जुलियाखौ र' लिंहरनि आं नै जुलियाय बिदिबा आबा सोरांनि गोसथोनायनि नामा जुरिसो नानि नै सोरबा आलासि फैदों सोर फैदों आयै दे नै बाहेरायाव ओंखारफैनानै नायनाय माबा नोंखौ नांगौनो फट'आवलाय नुखाबायमोन नुनायालाय दिनै नायलांखाथारसै आसलियाव र' थांगौ आयै आहा जिरायफैथ'बानो जायोमोन जिरायथ'ला दे आङो आयै सोर फैदों फैनो माने बैलाय सोरमोन जाखोबा मा रानि नोंनि जानो गोनां बिखुनजोखौनो सिनायासै नोङो आयु मा बेफोरखौ मा होनलाबायदों मादै मा होनलाबायनो नङाहाय ओमफ्राय र' नों आंखौ सिनायमारगोन ना मारा जाखो ना आबाया खिन्थायाखै नामा नोंनो सोर आबा मादै आं सिनायमाराखैथ' दे आंखौ सिनायाबाबो जेबो नंला आबाखौथ' सिनायो दा आरो आं दिनै थारला थारला बुंखाथारसैहाय माखौ जों जेबो बुजियासै मा जामारदों माने रंजानोल' रेडि जादो आंनि हाबा मोनजासिगोन ना नंगौ नामा नंगौथ' आदा लावगि सना देरा आदा बाजिखौ खुलुमहैदो दे मोजां खुलुमना फै मारासा नंमारगौना नंमारा जाखो बेलाय मालायबा आं मा मिथिगौ सना मोजां बोर लाखा बाजिनाव खुलुमनानै देरा बाजि मोजां बोर हो आंनि सनानो दे जाबाय आंनि लावगि सना बेनो आंना आदा बाजिया नंगौना जोंनि हाबा मोनजासिगोन र' दे मोनजाबानो जाबाय आरो बेबे एबार नोंखौ आइनोबो देखायनोसै आं दिनै लांगोनथ' आरो माबोरै मोनखो आंनि हिन्जाव गोदानखौ मोजां ना जोंखौ मोजां नुदों आबासै बरिया नुदों आंना बेवाय गोदानजों सोर बेलाय हिन्जावालाय माला माबोरै मारै माला लोगो मोनखो माला लाना फैखो आंना जानो गोनां हिन्जावा मोजां दा बाजै आंनि हाबायाव मोसानांगोन अमा मासे फिसिना दोनखादो बाजै आंनि हाबानि थाखाय नंगौना नङाबाथाय जानायानोथ'हाय आं बारा खेंख्रा खेंख्रि रायलायनो रोङाहाय सिदा बुंखाथारोहाय आंना डाइरेक्टनो नोंथांनि फिसाजोजों आंनि फिसालाजों गोसो थोलायलायो नोंथाङा बेफोरखौ मिथिगोन ना मिथिया आं बेखौ मिथियाहाय खोनासं रानि नोंसिनि गेजेराव मा जालायदों बेफोरखौथ' आं मिथियाहाय मोजांबासो मोजांहाय आंना मोजां मोनलायदोंबा मोनलायदों मोजाङै मोजां लालायनांगौहाय बेफोरखौ मा बुंलाबायदों मादै नोंथांनि फिसालायाबा सोर आंथ' सिनायाना आयु हाबाब दाना आंनि आबाखौनो सिनाया जाहैबावबाय नोङो नोंनि गोसो थोनाय सेंग्रानि बिमा आङो गोसो थोनाय आंहालाय सोर दङ सिमांल'सो बास मादै आं सिरियै खोनासंगासिनो माने बे नङादि आंखौ जानला मानला बुंनो मा जानला मानलाहाय दिनै आंनि आबाया जौ फाग्ला जालांनायखौ नुदोंना नुवाखै नोंलाय मा जौ फाग्ला बेबो आंनि थाखाय
साबेसेथो गोसथोनाय दंब्रा बे जुरिनालाय? एसे बांद्रायबाय नामा मादै? फार्स्टआवथ' बेनो आं नोंथांखौ सिनाया आरो मा बुंलाबायदों आंनि थाखाय जौ फाग्ला हा नङाबा माथो? नाय रानि, नों जुदि थांमारोबा आं मोजाङैनो मोजां लांगोन। आं नोंखौ बुजायनोसो फैदों। आबाखौल' एसे जौ लोंनायफोरखौ बादा होदो आरो बांद्राय दावराव दावसि जालायबाय थानांला। आयु, ओमफ्राय सोर बेलाय नोंथांनि फिसालाया? सोरांखौ सिनाया होमबा नोङो? सोरां बिमा आङो। नोंजों आबाजों गोसोलाया होमबा? नंमारगौसो होमबा, बिमायानो फैलायलायबाय माथो। सोरांजों रानिजों गोसोलायो? दिनैसो मिथिबायहाय आङो। आं थांसैहाय। आरो एबार बारा दावराव दावसि खोनाबाय थानांला आङो। आबाजों रायलायना थाबैनो लांफैगोन आङो। आरे मा गोदाव सोरावलै बेलाय? मा बुंलांखोहाय? आंनि हाबाखौ सिफायनानैसो गारसिगोन बिसोर बिमा फिसा।